खुलुमनाय थाबाय बयबो बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोरखौ दिनै जोङो नैबे बिटिसि मोखाङाव बिसेस मोनसे बाथ्रानि सायाव जोङो खोथा बुंनो सानदों। बेनो जादों जोंनि चिरांनि बेंटल गेट खुख्रुमारियाव जे जोंनि बर' बिदा फंबायनि बर' रायजोनि मोनसे हा दंमोन फोथार, बेखौ बेसेबांबा आवगायावनो बेखौ DIC-नो बिसोरो मोनसे डिस्ट्रिक्ट इन्डास्ट्रि सेन्टार जाथों होननानै रायजोनि सुबिदानि थाखाय बेखौ रायजोआनो हगारना होदों, जाहाथे जोङो मालाबा बेहाय बे इन्डास्ट्रिनिफ्राय जों सुबिदा मोनो होननानै। नाथाय दा बावैसोनो जों मिथिबाय बे हाखौ खालि दं होननानै, आरो जे हाखौ जोंनि गामिनि रायजो राजाफ्रानो बाहायबाय थायो, बावनो खेला दुला गेलेयो, क्लाब दङ, आरो बे रायजो राजाफ्रा बेवहाय अनेक प्रग्राम खालामोमोन। नाथाय दा बे गरखा भुबन आरो गरखा कालचारेल मोनसे सेन्टार कमप्लेक्स खालामनानै होनायाव बे हाखौ जोंनि बर' बिदा फंबायनिफ्राय सिख'नाय बादि जाहैदों। बेवहाय बे जायगानि गोबां रायजो राजाफ्रा दुखु मोनदों, आरो बिनि थाखाय बिथांमोनहा बेखौ मोजां मोनाखै आरो बेखौ बे जायगायाव खालामजानो बादों। जोंबो ट्राइबेल राइट्स प्रटेक्शन एस'सिएशननि जानानै जाहाथे जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ जे डिसिसन लादों गरखाफोरनो बे गरखा भुबन आरो कालचारेल कमप्लेक्स होनाय जायगाखौ बेयाव नङाबालानो गुबुन जे जायगायाव नेपालिफोर बिदा फंबायफोर दङ बा गुबुन हा दङ, बङाइगाव जायगायावनो नांगौबा धालिगाव बायदि एरियायाव जायगायाव नांगौ होनोब्ला बिनि जायगायाव बरतला दं, हास्लाबारि दं, गुबुन गुबुन जायगा दंबावो। गुबुन जे जायगायाव गुबुन हारिफोरनिबो बेवहाय ओरैनो गोबां इलिगेल भाबै थाफैनाय दङ, बे दखल खालामनानै थाफैनाय दं। बे जायगाखौ होयोब्ला गाहाम जागोन जों सानो। मानो होनबा जे जायगायाव जोंनि बर'फोर थानाय जायगा, बे जायगायाव जे जायगाखौ होदों बेवहाय खुनु नेपालिफोरनि जेबो बेवहाय रावबो गैया। बे जोंहा नेपालिफोरनो होनायाव जोंहा आपत्ति गैया, बे बिथांमोनखौबो डेभेलप खालामना होनायाव जोंहा आपत्ति गैया। नाथाय जे जायगायाव गोबां जोंनि बिटिसिआव बेबायदि हा गोग्लैनानै थानाय दङ, बे जायगायाव खालामनायखौसो जों लुबैदों। बे बिथांमोननो जोङो गरखाफोरजोंबो बिसोरजों जोङो गाज्रि मोनलायनायनि खोथा गैया। नाथाय जोंनि जायगायाव, जोंनि बर' मानसिफोरनि जायगायाव हाखौ बिदि सिख'नानै होनाय बायदि जायोब्ला जोंनि मानसिया दुखु मोनगोन। बेवहाय होमब्ला जों बिसोरजों एसे दुखु मोनलायनायासो फैगोन, बिसोरनि हारिजों जोंनि हारिजों। बेनिखायनो बे जायगानिफ्राय बोस्लायनानै जाहाथे गुबुन जायगायाव लाङो, बेखौ जोङो सरकारनाव खावलायबाय रायजोनि जानानै। मानो होनबा गोबां रायजोफ्रा जोंखौ बुंहरदों, आरो जोंनि ट्राइबेल संघनि चिरां डिस्ट्रिक्टनियाबो जोंखौ बुंहरदों जे सारमोनहा, आदामोनहा एसे बे जोंनि बे अलखद समाव जोंखौ एसे सहाय खालामहरदो, एसे बुंदो, सरकारखौ एसे नारसिनदो बुंदों। दा बेखायनो जोङो दिनै बे मिडियानि गेजेरजों सरकारखौ नारसिनबाय, आरो जोङो बिनि सोमोन्दै जोङो माखासे सरकारनि दैदेनगिरिफोरजों, लिडारफोरजों रायलायबाय, आरो बे हाखौ बोरै होनाय जादों बिनि जोङो बिटिसिनि अफिसारफोरजोंबो रायलायबाय जे बे जिनिसा इलिगेल। मानो होनबा जे गरखा सार्टिफिकेट होदों बिसोरो, बे गरखा सार्टिफिकेट होनायजोंनो बे हानि सुबिदाखौ लानो मोनगोन नामा बा लादों नामा, बेवहाय जोंनि बर' रायजो राजाफोरनाव गिनाय दं। मानो होनबा गरखा होननाय मोनसे जाथि गैया, बियो आसामावबो गैया, इन्डियायावबो गैया। गरखा होननानै जे मोनसे बै समनि मोनसे गरखा राइफल, गरखा रेजिमेन्ट, बा नेपालाव गरखा मोनसे प्रभिन्स दङ, बिनिफ्राय जाय सैन्यआव थांदों बिनि थालांनाय बिसोरखौसो गरखा होनो। खिन्थु एसे हल गरखा नङा, नेपालियानो गरखा नङा। दा बे एसे हल नेपालिया गरखा जानानै जुदि बे सार्टिफिकेटखौ लानानै लेन्ड राइटखौ लायोब्ला होमबा जोंनि थाखाय बे गिनांथाव। मानो होनबा गोबांथार जाय नेपालिफ्रा नेपालनिफ्राय फैदों बिसोरो डुवेल सिटिजेनशिप, आरो जाय नेपालिफ्रा भुटाननिफ्राय होखारहरजादों बिथांमोनहा गाहायाव जोंनि बे बिटिसि ओनसोलावनो आप टु जोंनि नैबे जमदुवारनिफ्राय लानानै भैरबकुन्दसिमाव जोंनि बिटिसि एरियायाव गोबां हाबनानै दङ। बिसोरो ओंखारनानै थाफैदों। माखासेखौ हय जोंनि नेपालनि बर्डार जे जायगायाव मेची आइ हस्पिटाल, मेची जन, बे मेची जनाव बिथांमोनखौ बे झापायाव दोनहैजोबदोंमोन। नाथाय बिथांमोना बे झापायाव दा सासेबो गैला। बिसोर गासिबो बे जोंनि नैबे जायगायाव हाबनानै थाफैजोब्बाय, जे हाग्रा ओनसोल। बे जोंनिनो नेपालि बिदा फंबायफ्रा जोंजों जाय लोगो,
बिथांमोनहा माखासे समाव भुटाननिफ्राय ओंखारजानायखौ जोंजों दोनफाया जोंहा प्रब्लेम जागोन होननानै बिथांमोननि नेपालि मानसियानो जोंनि बे सरलपारा बायदियाव जायगा होआखैमोन बेखौ बिनिफ्राय बिसोरो बाहाय दोनना होननायखाय बिसोरो जाफायाव थांजोबनांदों नाथाय बे नेपालिफ्रा दा जोंनाव बाहाय थाबाय जुदि नैबे गरखा सार्टिफिकेटजोंनो जुदि बिसोरो जोंनि बे बिटिसि एरियायाव जुदि जोंनियाव जुदि जायगा लायोब्ला होमबा हाजार हाजार नेपालिया जोंनि जायगाखौ दखल खालामगोन बेवहाय जोंहा गिनांगौ दं जेरै दा गुबुन हारिफ्रा आरो जोंखौ बेखौ नाख्रेबबोबाय थादों सा ओनसोलाव जोंनि हाग्रा एसेल' थानाय भुटान बर्डाराव जुदि जों रुजु रुमु रायजो जानायाव जुदि आरो बिसोरजों जोंजों आरो गोबां जुदि बेबायदि बिसोर हाबफैयोब्ला जोंनि थाखाय गोबां समस्या जागोन बेखौ मिथिनानै जाहाथे गभर्नमेन्टआ बे गरखा सार्टिफिकेटजों जाहाथे बेबायदि इलिगेल हा होनायखौ बन्द' खालामो मानो होनबा जेखौ जोङो दा बिटिसि 2003नि 6 सिडुल जानायनिफ्राय बिटिसि जानायनिफ्राय जेसेबां बिनि आवगायाव दङ थानो मोनगोन होनदों नाथाय सोरो इलिजिबोल सोर थानो मोनगोन बिनि रोखा थिरांथाखौ खालामना होयैनि थाखाय जे जिनिसा आसामाव बिसोर 71निफ्राय लादोंबाबो जोंनाथ' जोंनि 51नि जानांगौ होननानै लादोंमोन दा जुदि 71निफ्राय बिसोर लादोंबा बे फरेनारफोर जायखौ जोङो दा इलिगेल माइग्रेन्ट होननानै आसामावबो बिसोरखौ नाखस खालामखाबाय आसामावबो बिसोरखौ दोना होमबा जोंनो 2003नि आवगायाव मोनो होननायखायनो बिसोर बे मेला हाबफैनानै दङ होमबा आसाम एकर्डजों सुक्ति जानाय बे 71नि उनाव जोंनियाव थाफैनायफ्रा बिसोरखौ मा जों लिगेल होननानै सानना लानोसै नामा होमबा जोङो बेवहाय गोबां गुबुन हारिनि मानसिफ्रा हाजार मानसि जोंना थागोन होमबा जों बेफोरखौ जोङो बोरै कन्ट्रल खालामनो दा बेबायदियाव जोंनि ट्राइबेल बेल्ट ब्लकआवनो जों सिख' जाजोब्बाय बेखौ होआ हसियानो बिसोरखौ क्लियार खालामो हसियानो दा नन ट्राइबेला बांसिन जाबाय होननानै जोंनि पपुलेसना खम जाबाय होननानै जोंनि रिजार्भेसनखौसो खम खालामबाय नाथाय बिटिसि 6 सिडुलाव जेराव माने इएमआ जेराव 14 जन इएम लाना 14 जन आरो बिनि गेजेराव डिपुटि चिफ बे 14 जनाव 12 जनाव दा माने चिफ डिपुटि चिफ थानानै 12 जन ओमफ्राय दा बेवहाय नन ट्राइबेलखौ 3 होननानै मेनसन खालामखानाय बिटिसि एग्रिमेन्टआव 3ब्ला होमबा नायदो जोङो 3 होयोब्ला 12 जनाव 3 होयोब्ला होमबा 3 4 12 होमबा 75%आ जोंनि 25%खौ बिसोरनो नन ट्राइबेलफोरनि थाखाय दानख'ना होखादों बेनो 6 सिडुल एमेन्डमेन्ट नङाबा 6 सिडुलल'बा 100%आ बे ट्राइबेलफोरनि 6 सिडुल ट्राइबेलफोरनिल' जायो नाथाय जोंनि बिटिसिखौ एमेन्डमेन्ट खालामनानै ट्राइबेल नन ट्राइबेलफोरखौ बे सुजुगखौ होदों बेवहायनो बुंदों नामा नन ट्राइबेलफ्रा जोंनो जेबो होआखै नाथाय बे नङा नन ट्राइबेलफोरनोबो एमेन्डमेन्ट खालामनानैनो बेखौ होदों जायनि थाखाय जोंहा मोनबाया नन एसटि आरो मोनबाया अफेन्स बेवहाय बिसोर बे 10टा सिटआव बिसोरबो कन्टेस्ट खालामनो हायो बेवहायनो दा जों मिथिनो मोनो जेला सम बिटिआर जानाय लोगो लोगो बे रुलखौ सिफायनाय जादों बे रुला सिफायनाया मारै जादों दा नुबाय बावहाय जानला मोनला बेसेबां बुरजा इएमखौ सोनानै लाबाय 12 जननि जायगायाव 17 जन 18 जन इएम सोबाय ओमफ्राय बावनो नन ट्राइबेलफ्रा 7-8 जन जाबाय होमबा बे माबे बेसिसाव होदों बे मोनसे खुनु रुल बा 6 सिडुलनि रुलबो थाङाखै बा बे एग्रिमेन्टआ मा बिनि जेबो माबाया थाहैयाखिसै मानो होनबा बिटिसि 6 सिडुलाव 12 जनाव 3 नन ट्राइबेलखा बे 3 नन ट्राइबेला मोनखाथारो दा बेवहायनो बे एमेन्डमेन्ट दा बेनिखायनो दा बे 6 सिडुलखौ जाहाथे सिफाया 6 सिडुलनिजोंसो जोङो ट्राइबेलफ्रा थांनानै थागोन दा बेनिखायनो आं खावलायबाय जोंनि सरकारा जाहाथे बे 6 सिडुलखौ लाखिनानै हानि लेन्ड एक्टखौ बानायनानै लायो मानो होनबा दासिमबो लेन्ड एक्ट बानायनानै लायैनि थाखायनो जोंहा बे गोबांथार प्रब्लेमा जादों दिनै आङो बेखौल' बुङो जोंनि आवगायनि चिफ बिथां हाग्रामा महिलारियाबो बे एक्टखौ बानायलाङैनि थाखाय नैबे सुजुगखौ दानि गभर्नमेन्ट बा दानि बिजेपि गभर्नमेन्टआ बे सुजुगखौ लानानैनो बे अलट पलटखौ खालामफैनो मोनबाय बेनिखायनो जोंहा बे लेन्ड एक्टखौ थाबैनो खालामनांगौ आरो बे थाबैनो खालामनायाव माबायदि राहा लानांगौ बेखौ जाहाथे थाबैनो खालामलायो नङाब्ला बे गोबाव जालांनाय लोगो लोगो जोंनि गासैबो बेफोर जिनिसा थानाय नङा बा जोंनि बे समसिमाव जोंहा बे जोंनि स्ट्रेंथआबो थाहैनाय नङा बेनिखायनो आं खावलायबाय जाहाथे जोंनि बे 6 सिडुलखौ हमथाना लाखियो आरो जोंनि बे लेन्ड राइटखौ थाबैनो बानायो बेखिनिखौ बुंबाय फुल भिडिअखौ साफ्रोमबो बर'फोरा मिथिनाय बादि शेयार खालामनो हागोन गोसो गुदुंफ्रा दानिया बायदि गुबै खौरां आं दहाय फार्स्टआवनो बुंदोंमोन बे जाहैबाय मानगोनां आदा आलफ्रेड बसुमतारी आंनि इउटुबनि गुरु होनोब्लाबो बिथाङानो बिथांनिफ्रायनो एनकारेज बा थुलुंगा मोननाय
मटिभेट जानाय बै समाव जों उन्दै समनिफ्राय